everyone, once again welcome back to my channel. नोंथांमोननि थाखाय आरोबाव आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि आब' आरो गुमैमोननि न'आव थांदोंमोन आरो जोङो ओमफ्राय माने बिसोरना बिदिनो फिलिंगि बागान ओमफ्राय स्ट्रबेरि बागान कबि ब्रकलि बेलाहि फान्थाव फानलु ओमफ्राय आलु बायदि रोखोमनि भेराइटिस अफ मैगं दङ आरो ना माने अर्गेनिक आरो ना ओंखायनो नायनो जा मोजां नाङो ओंखायनो माने नायनो थांनाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन मा मा दङ आरो ना बेयाव जा मोजांखा आरो नायनो ना बिदिब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो आरो ना ब्रकलिखौ मादो जानो लुगैलायदों आसा खालामो नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनगोन आरो बिखौ नायदाव फानलु बेहाबो नाम दंबावो नायदाव फानलु माने गोजौ गोजौ थाङा आरो न' बेयो दंफाङा फानलुआ बियो हायथा जादनो ओंखायनो माने नायदाव फानलु नाम दोनदों आरो ज' नैबे जिमानखिनि नुदोंना बियो फानलुनि बागान आरो फानलु माने फानलुखौ गायनानै होदों आरो गाहाय गाहायनो जा मोजां मोजां फिथाइ होबोदों थाइसे थाइनै मोनहांदोंसै फाननोनि जासिगोन आरो फाननो मोनसिगोन बिसोरो फानलुआ एक्चुअलि मोननै जात दङ बेयाव मोनसेया जि जों जायखौ जाबाय थायो बेबो दङ ओमफ्राय मोनसेया गोसोम पुरा ब्लेक कालारनि गोसोम कालारनिबो फानलु दङ आरो नायनानैथ' बायदि स्पाइसि आलु गोसा जागोन बायदि नुदों आरो नायलाय खम गोथाव जागोन बियो मैखारिदों इथान गायनाय फानलु इथान बायदि गाहाय गाहाय नै बे जाबाय आरो बेलाहि टमेट' दासो गोथां गोथां मोनाखै आरो सम लाबावगोन मोननो थाखाय जा मोजां मोनखायो आंथ' बेलाहि टप जानो आरो ना नोंथांमोना माबायदि मोजां मोनो मिथिला आरो जानो थाखाय आंथ' जोबोद मोजां मोनो आरो ओमफ्राय जेब्लानोखि बियो मोनगोन एसे लांनोसै आरो बिस्रानिफ्राय नेक्स्ट मुभिं अन टु गार' आरो गार'आव थांलायनोसै गार'खौनो देखायलायनोसै आरो नोंथांमोननो आङो दायो बे समाव थ' गार'बो जानो हागोन दै इथान दायो ओंखारनांसिगौमोन गार'आ होमबानिया दाम मोनगौमोन माय लेट जाबाय जोङो बेखौ गार' होननानै बुङो आरो ओमफ्राय एक्सुवेलि खायफा बेखौ जुखामबो होननानै बुङो आरो कबि बान्दा कबि ब्रकलि लेटुसिया गार' फानलु भेराइटिस बुथुवा नङा बियो मासे गिदिर ममबादि वाव स्ट्रबेरि जाजायोने बेखौबो मैखारियाव लगायनानै जाजायो आरो जा गोथाव आं जाबायथ' आलुदोंबो बे हारसिंसो रज'नाय गोबोरखियाव हायफाबाय बे बेगरा बेयावनो बेरबाय ओमफ्राय खाना लाना थाङो आं बियो मोनबावगोन दे बियो मोनबाय दा नों बियो मोनबाय ओमफ्राय नैयाव नै बिदि जानांगौ आरो एसा जानांगौ नै बिदि जानांगौ आरो नै इबो मोनसिगोन जानांगौ आरो बिबारा जि समायना ने नै आन्टियावबो अबे जाहांदोंसो बियो आरो फिसायावनो मोनबाय बियो फिसायावनो मोनबाय नैलाय इयो मस्त मोजां उनथिं थाइसे नाय इदि ने आद्रा खिद्राबा माबायदि फाननो मोनगोन दे बेखौनोथ' मानो मोजां अर्गेनिक अर्गेनिक निसा खादो जादो खानानै जादो इलाय बे थाइनाया मोजां मोननायसो इलायबोथ' मोजां मोननाय दा ने जादो निसा आं जानाय जासिगोन इखो स्ट्रबेरि
फांसेयावनो नामा बियो सुलायलायला जानोसै 이래 있어 गोजां 이게 अने मालिकआ जादों स्ट्रबेरी मालिकआ बेनो होननानै खिथाना होदोरा स्ट्रबेरी मालिकआ बेनो ओमफ्राय बे फिसा मालिक गोजाया बिराद गोथाव गोदो गोदैखा स्ट्रबेरी बिबार बेफोर गासैबो जिमानखिनि नुदों बे स्ट्रबेरीनि एरिया आरोना ओमफ्राय जेब्लानोखि फिथाइया गासै दंफाङावबो थाइजोबगोन एक्सुवेलि थाइदों आरोना ओमफ्राय गोथां आरो मोनाखै मोनजोब्बाथ' जा समायना नुखागोन गोजा गोजानो आरो Nee, ze haast over die. ले फिलिंगिया बेलेग बेसरा बेलेग नामा बियो बिबारा माहाय बाबा जाबाय राबायना दाखाल सानसे मोजाङै बाबा बे साननि हायनाय हनै माबायानो Anti nanggubané. आंनो लाना थांगोन आं दा फुल टाइम होनो हानांगौलै बिदि खामानि मावनोबा गोरान खेथि खालामनोबा फुल टाइम होनो हानांगौ थेवबो नै फुल टाइम होयियाव एसेबांखिनि मोजां जादोंबा गोथाव ने गोदै why did you plug this मानो खाखो आं खर'आव लानो हर नों इथानायखौ खाबाय मानो खाखो सै Nanggo. होमबालाय नोंस्रा थावखौनो मोननाय नंला माथो बिबारखौ खाबा खै बिगा दङ बेबायदि गोलाव गासै दं बे खर'निया गोदै रे जानो इथान जाबावना जानानै थानाङा Aman zakhawan. उनावनो मोनजाखागोन ने Wah, jangan ya. Ya. आदै सायो आलुआबो मोजां माबा दोङो गार' दोङो इफोरखौ बिराद मेहनत खाबाया जों जापाय होनांगौ इफोर इजि नङा माबा खोखांना होबाय थानाङो गार'निया दै होनाङो दावै होनांगो आंनियाव सप्तायाव खनसे खनसे फैयोमोन नै बे आसि खिथिनाया ब्रकलि ओमफ्राय नै बियोहाय कलिफ्लावर माने फुलकबि ओमफ्राय केबेज दङ आरो बे एरियाखिनि
मानो हिनजावफोर ए फुल लानायखाय हिनजावफोर जाबाय ए ओइयावनो माथो हनै रेलवे ट्रेकआ खलम होजोब्बायना दायो होजोब्बाय दायो लामखौ खामानि थायनाय दैना थायखायो ओमफ्राय दा दैल' होनो मोननांगौ आरो दै नङाबा अखा अखा खनसे दै माबा दंखल दङ इयाव माबा दंखल दङ ओइ इयाव दङ मटर फिसा मटर हामा जाबाय माने बिलाइआनो स्टाइल रे गावलाब गावलाब ओमफ्राय सेबस'ना होबाला आरो जाबखा जाबोयो फुल हेसासो आहा देनां इखायनोथ' जोंहा मनिता टाबाव गायना होयोमोन दा जोंहा मनिता टाबाव गायोमोन मायो बुथुवाया बियो माइ खाथि जागोन नामा खाथि जागोन बायदि नुदों बुथुवा राजा potato न'आव जानो आन्था फानलु गोसोम मैखारिनो देन आलु गोसा जागोन बियो फानलु गोसोमा बिराद मोजां जायो आं जाया फाननो लांदों न' इसरानिया लांदों माबालै फिसा फिसा जाबाय गिदिर गिदिर जायो देरनो हायासै दै खम जाबायना दै होनो बैफोरो खाजासिगौमोन ना माथो हनै बैफोरो खाजासिगोन नङाबा आरो बेबो आरो राबाला थावा नै इफोरनो दन्द्रा राद्रायबायसिनो दां राद्रायबायसो दां बेखौबाथ' हायो लेटुसिया मेजेमदों मेरायनानै अमा मेजेमदों टेस्टि जाखायोना खालमासि गायगोन र' देग्लाय फार्स्ट ना फांसेयाव बेसेबांबा दां माथो 10 थाखा 20 थाखा लायो खालमासि बेखौसो बारा गायगोन आं लाय आरो बेखौ कबि हारि गायालै कबिया जि मोजां जादोंलै रे मोजां जादों जि मा